बारहुंखा बारलायबाय नै नोगोद बार बारलायबाय नै नैलाय बारा सानसुसुरावनो दासो 3टा जादों आरो 3:30 नै बार बारदों बिराद बारहुंखा नै नालेंखरा नै माबायदि बारदों नोगोद बार बारबाय लोगोफोर नै सालानि बारदोंनो थेग्लायनो नागिरबाय थांनो हायाखै नै बार बारनानै नोगोद बार बारबाय नायना दासो ओंखाम जानो नागिरदों स्कुलानो दासो गदों नामा ओमफ्राय दासो ओंखाम जानोसै ना दासो ओंखाम जानो नागिरदों नालाय लोगोफोर एखे बारहुंखा माबायदि बारदों नुबायना बारा नोगोद बार बारखाबाय गय गायलायनानै दासो गय गायखांदोंमोन गय गायखांग्रोमोन आदामबाय दानाबा नै बारा नालाय नै माबायदि बारदों नै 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 गयानो बायहां बायहां जालायखायो आरो नै बायबायबो होयनि माखासे नै नोगोद बार बारो नोंसोर बेलुन सुखांबाय खाबाय ओमफ्राय बबाव बानायनो नागिरदों आजायालाय आजा आजा बा बार्थडे खालामग्राया नै लोगोफोर दाउ बेदर लादों जोंहा नै लानोसै नै गोदागासिनो नै दाउ बेदर लागासिनो जोंहा लोगोफोर जोंहा बेरायनानै फैलायबाय मा मा लादों नायना हरलाय थिखोनो हाला मानसिया नै गारियाबो हारसिं खारा आं गासिनो दा आं गियोना गोलैगोन लोगोफोर खोन्थाहरलाय लोगोफोर जा बेरायनानै फैबाय मोनजालि रानि जाहोन केक लायदों मोनजालिनि बार्थडे हाबानि मोनजालिजों नोंस्राबो लादो गासिबो आजाया थागौमोन आजाया आजा केक हाखासिगोन नोंसोर थाहैजोबदो गासिबो हाखासिगोन ना नोंस्राबो थांदो थांदो आमा नोंस्राबो थांदो nama siapa? लगायजोबदो ओइथिं थांदो आइयाबो ओइथिं थांदो आगोल दे Happy birthday Dipten Happy birthday Dipten Happy birthday to you May God bless you May God bless you Happy birthday to you Happy birthday
Abang duit dah, abang dah. Abin lah, abin betul dah. Esok leh dah abang duit ke deh. Ya ikut dendo. Abang tu nabi ke deh. Abang ber. Happy birthday dah abang go. Maman ber. Maman ber. Kian dia dua. Aneh betul. Masuk ke sana dia batang kasih. Ini kira kerap rani. Ya. Anya lain ke mana suka? Masih ni lah. Anya. Mui tak sadar. Mui tak sadar. Aja le buat angke. Coklat korang nak kasih nama aja. Aja, coklat dah ketau na? Ketau na coklat dah? Ketau. Misalnya iya se karkelang juga macam macam jalan. Hei macam ke? Aja coklat tu boleh lagi ni. Kau harus menang ni ha.